हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयनिसिमबो फिन खेबसेबाव गोसो गोरबोनि गोजोननाय नोंथांमोननो बावहरलायबाय। आंबो दिनैबा ओंखारलायबाय आरोना लोगोफोर बैग्रि फुलि लायनो। आङो दिनै आरो खनसेबाव थांबावसिगोन बरपेटा बैग्रि फुलि लायनो। मानसिफोरनि अर्डार दं, लायना होफैयाबाबो गाज्रि मोनगोन आरोना। बेनिफ्राय गारिया फाननानै लाबाय, आङो थाबायनांबाय आरोना। आङो थांगासिनो दं गारि लानानै, बेनिफ्रायनो नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासे नायलांबाय थाब्लानो जाबाय। फैदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। बेनिफ्राय आङो डाइरेक्टलि नार्सारियाव सफैबाय। बेनिफ्राय नैबे बिफांखौ नायदों आङो, बियो गोजाम बिफां। गोबां दाम आरोना। बेनिफ्राय आङो नोंथांमोना बैग्रि फिथाइ दिन्थिनो सानबाय। नै बियो भारत सुन्दुरि। बियो बोसोरसेनिल' बिफां, गोबां फिथाइ दं आरोना। नै जोथोन लानो हायोब्ला बेबायदि फिथाइ थायगोन बियो। नै बे नार्सारि खाथियावनो दङ। बेखौ भारत सुन्दुरि होननानै बुंनाय जायो। बेबो गोदैयानो। गोबां थायदों आरोना। बिलाइनिख्रुइ बिफाङा फिथाइया बांसिन, बेबायदि देबजोबलायनायनो। जुदि नोंथांमोना बेनि फुलि नांगौ अब्ला कल खालामदो, नोंथांमोना मोननो हागोन।